हाबाफारि लाबाय दा बे बेलायाव फरायसामोननिसिम माबायदि मेसेजखौ गिबियावनो आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिदों। बयबो मिथिगौ दिनै फरायसा सान लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिबो जोनोम सान। गतिके जोनोम सानावहाय बिथांखौ जोङो गोसोखांदों, बिथांनिसिम जोङो मान बावदों आरो आसा खालामदों बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै रायजो थानो मोनगोन आरो लोगोसे गासैबो जों रायजो राजाफोरखौहाय बिथाङा आशीर्बाद होनानै जोंखौहाय गोजौआव दावखोनायावहाय जोंखौ जेब्लायबो थुलुंगा होगोन होननानै आरो लोगोसे फरायसा सान जिहेथु बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जे खुंफुंनाय बे फरायसा सानावहाय बयबो फरायसाफोरजों लोगोसे गासैबो जोंनि हादोरनि जोंनि रायजोनि बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम आङो फरायसा साननि गाहाम हामलायनायखौ जासिदों। दिनै जोंबो भेरगाव महकुमा बे अफिसनि जे सिङावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुर्तिखौहाय जोङो बेखेवबाय थांनाय समावहाय आरो दिनै बिथांनि बे अफिस सिङावहाय बे मुर्तियावहाय जों दिनै फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै बिथांनि मुर्तियावहाय जोङो मान बावनाय हाबाफारिखौ गिबि खेबनि थाखाय खालामदों। गतिके भेरगाव ओनसोलनि रायजो राजानि जानानै आं गासैबो जोंनि बड'लेण्ड हालामनि बा रायजोनि आरो हादोरनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आरो बिखेखकै जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम आङो फरायसा साननि गाहाम हामलायनाय जासिदों आरो आसा खालामदों फैगौ समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आदर्श जे बिथांनि जे दिन्थिनाय जे लामा बे लामाखौ जोङो सिगाङाव दोननानै जोङो जोंनि हारि जोंनि ओनसोलखौहाय जौगानायावहाय जोङो खामानि मावलांनो हागोन होननानै जोंहा गोबांथार खामानिफोर मावनांगौ दं बिसेसकै फरायसाफोरनि थाखाय। गतिके बैफोरखौ मावनायावहाय जोङो बयबो लोगोसेयैनो जाहाथे बिथांनि आदर्शखौ जों सिङाव दोननानै जाहाथे फैगौ समावहाय जोंनि जे मावनो गोनां खामानि दं फरायसाफोरनि समाजनि बा रांखान्थिनि बा बायदि बिथिङावहाय बेफोरखौहाय जों मावनो सुजुग होलायगोन आरो खाबु लालायगोन होननानै आं आसा खालामदों आरो बयबो जाहाथे बे दिगावहाय आवगायलायो बेखौनो आङो दिनैनि सानावहाय आसा खालामदों। रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु जोनोम सान, बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा सान हिसाबै फालिबोबाय थानाय जादोंमोन। दा बेखौ सरकाराबो बेखौ आथिखालाव फालियो। बे फरायसा साननि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिग्रोबाय। दिनै भेरगाव महकुमायाव बड'फानि जिथु स्टेचु, बे स्टेचुआव जिथु मावख' बेंगिरि बिथां जारिंखां मुसाहारि बिथाङा नैबे हाबाफारियाव बिबार बावजेनगिरि हिसाबै बाहागो लादों। बिथांनिसिम जोङो दखरा आफादनि जानानै बिथांनिसिम साबायखर बावदों आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो खावलायनो लुगैदों खिन्थु बड'फानि सानथौ आरो सानस्रि बे बुहुमाव थांनानै थागोन। दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बिथाङा जिथु जांख्रिथाय लाबोनाय बेखौ जोंनि साफ्रोमबो सुबुङा गोसोआव लाखिनानै हारिनि एबा समाज दानायनि खामानि बेखौ मावलांगोन। बेखौ जों गोसोआव जुना लानानै साफ्रोमबो सुबुं माहारियानो बिनि जिथु सानथौ आरो सानस्रि बेखौ नोजोर लाखिनानै खामानि मावलांनांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे बुहुमाव दिनै गैलिया, नाथाय बिथांनि जिथु सानथौ आरो सानस्रि बे बुहुमाव अरायबो थांनानै थानांगोन। अब्लासो जोङो बर' माहारि हिसाबै बे बुहुमाव थांनानै थानो हागोन आरो जोंनि मावनाय दांनायनि बेलायाव समाजखान्थि जौगानाय, रांखान्थि जौगानाय, फरायसा हिसाबै जों बोरै जौगानांगौ बिथांनि जिथु लामा दिन्थिलांनाय, बे लामा दिन्थिलांनायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो अरायबो मावलांनांगोन। बेखौ जों गोसोआव जुना लानानै गोग्गोम गोसो लानानै दिनै जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बे लेखायैनो बड'फानि सानथौ आरो सानस्रिजों बिथांनि जिथु बानबुंथि होलांनाय बे बुहुमाव सिनायथि मोनगोन होननानै जोङो नैबे समाव आसा फारिदों आरो बेखिनि सुंद' बिबुंथि बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।